गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्ला बर' हारिमु आफाद दाफुंदों। मिरु बर' हारिमु आफादा बागुरुम्बा मावबादाखौ थांनाय दानाव क'क्राझार जिल्लायाव बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफादजों जथाय खुंनाय बायदि चिरां जिल्लायाबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बे मावबादाखौ लानाय जायो। बेजोंनो लोगोसे चिरां जिल्लायाव बर' हारिमु आफाद गैयैलाय जथायै चिरां जिल्ला हारिमु आफादखौ दानानै होयो आरो बेयाव आफादगिरि हिसाबै बिस्थिराम बर' आरो गाहाय नेथारि हिसाबै समजित मुसाहारि बिथांमोनखौ मोननो हायो। गासै सा 24 सोद्रोमाजों चिरां जिल्ला बर' हारिमु आफादखौ दाफुंनाय जायो। बे आफाद दानायाव चिरां जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर आरो हारिमुनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बर' हारियाव सुबुं गोमानाय आरो सुबुं खारनाय जाथाया बांदों। फिन आरोबाव सासे बर' आइजोआ गोमादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बाक्सा जिल्लानि गबरथना पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय खुर्साबारनि 50-55 बोसोरसो बैसोनि सासे बबि आइजो खावथालि मुसाहारिया गोमानानै दङ। गोमानाया 2 दानसो जाबाय। खावथालि मुसाहारिया न'निफ्राय हेलासिगुरियाव बिबाजैनि न'आव आलासि जाहैनो होननानै ओंखारलांदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रादि हेलासिगुरिनि बिबाजैनि न'आवबो मोनहैयाखै आरो न' फारसेबो गिदिंबोफिनाखै। बेनिखायनो गोबाव सम नागिरसेयाव मोनैयाव बियानै अलंबार मुसाहारिया बिमानैखौ नागिरनानै सोरबाफोर बबेयावबा नुसनबायदों खोमा होननानै आरो सोरबाफोर बबेयावबा नुदोंब्ला 9101272867 बे जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों खौरां बिजोंनि गेजेरजों। बिटिआरआव राजखान्थिनि दुंबुर बार बारदों। गोख्रों जाबोदों बिपिएफ दोलोआ बिटिआरआव। शुक्रबाराव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव बिपिएफ हानजानि गिदिर जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे एमएलए रबिराम नार्जारि, बारग' मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्म, बारग' डेपुटि चिफ काम्फा बरगयारि, दतमा बियाबनि एमसिएलए प्रकाश बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। इउपिपिएल, बिजेपि आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै 700निबो बांसिन सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो। गासैबो जयनिं जानाय बिथांमोनखौ बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोआव बरना लायो आरो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फैगौ समाव लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ क'क्राझार आरो दरं अदालगुरि बियाबाव मोन्नैबो बियाबावनो बिजाथि फसंगोन होननानै बुंदों। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदों दि मोन्नैबो बियाबावनो बिपिएफ राजखान्थि हान्जा देरहासार जागोन होननानै। आसामनि देरसिन जारिमिनारि लोखि फुजा मेलाखौ खुंफुंनो थियारि जादों बिजनियाव। चिरांनि बिजनियाव बिजनिनि 132थि लोखि फुजा आरो मेलानि सायाव खौरांगिरि मेल खुंदों खुंफुं आफादा। फैगौ 28 अक्ट'बरनिफ्राय 8 नभेम्बर एबा 12 सानसिम खुंजागोन जारिमिनारि बिजनि लोखि फुजा आरो मेलाया। हादरनि दाब दाब जायगानि फालांगिरिफ्रा बे मेलायाव बाहागो लाफैगोन आरो रायजोनि लाख लाख सुबुंफ्रा बे मेलायाव फैगोन। बिनि थाखाय गोख्रों रैखाथि आयेन आब्रुथिखौ सामलायनो थियारि जादों बिजनि महकुमा खुंथाय आरो पुलिस बिफानाबो। जोबोद दुखुनि खौरां। गारनि जाब्रबथायजों 2 लाइमोननि जिउ खहा। दुर्गा फुजानि समावनो चिरां जिल्लानि बासुगाव नेहलगावआव गिख्रंथाव जाब्रबथायजों जायगायावनो 2 सुबुंनि जिउ खहा। साखाथियाव लाखिथुना दोननाय टेंकार गारियाव सोना जायगायावनो बासुगाव नेहलगावनि थागिबि कनिष्क राय 22 बोसोर आरो कपिल राय 20 बोसोरा जिउ गोमायो। गोख्रै खारथाइजों फैनाय मटर साइकेला टेंकार गारियाव सोना बे जाब्रबथाया थांनाय हरनि 11 रिंगासोआव सोमजियो होननानै मिथिनो मोननाय जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्लानि गरेस्वर नोगोराव थानाय गरेस्वर दुर्गा फुजायाव बर'नि मुंदांखा सावथुनफोरखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों। जायगाया जाबाय गरेस्वर मोसौ हाथाइसालिनि गुवार फोथाराव दिन्थिफुंनाय जागोन। गिबि सान 22 अक्ट'बर सानखालि आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय थैनि गाब आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा। नैथि सान एबा 23 खालार खालि साल्टे फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा। थामथि सान एबा
24 अक्ट'खालि आरबि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय रोदा आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन। बे सावथुन दिन्थिफुंनायाव गासैबो गरेस्वर ओनसोलनि बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायहरदों। टिपकाय बन्दरनि बाजाराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिमा दुर्गा मन्दिराव नुजाहैदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय बन्दरनि बाजाराव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिमा दुर्गा मन्दिराव नुजाथिफैयो। लोगोसे बिथांजोंनो राजु नार्जारियाबो बाहागो लायो आरो गोबां गोजौ थाखोनि राजखान्थिनि सोद्रोमाफ्राबो बेवहाय बाहागो लायो। टिपकाय दुर्गा कमिटिनि आफादगिरि नेहाथारिफ्रा बिथांखौ आर'नाइजों बरायो। लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा गासैबो रायजो राजाखौ गाहाम हामलायथि जासिहरो। पर्बतजरानि गोग्लैसोनाय माखासे लामा कालभार्टफोरखौ 10 कौटि रांजों माखासे फाहामथाय खामानि मावनो थांखि लानायनि बागै फोरमायथियो। कमलाबारि गामिनि ब्रजेश बर'नि आंगो बिसि रिता बसुमतारीखौ नसुंसेनिनो कला बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लानानै खारनायनि गोख्रों अजद। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय कमलाबारि गामिनि ब्रजेश बर'नि बिसि रिता बसुमतारीखौ थांनाय 18 अक्ट'बर खालारखालि नसुंसेनिनो कला बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लाना खारनायनि गोख्रों अजद थिखांदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीनि आंगो बिफा थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारिनि नैथि रुंसारि सानखौ दिनै सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव थानाय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट कमिटि एक्स बेल्टि वेलफेयार ससाइटिनि मावख'आव दिनै गाजा गोमजायै फालिनाय जादों। इउनाइटेड फाराम अफ एक्स.एन.डि.बि आफादा सेथि गायसनथाय सान फालिदों। बर' हारिनि मोनथायनि थाखाय दाजानाय बारग' एक्स.एन.डि.बि जोहोलावफोरनि आफाद इउनाइटेड फाराम अफ एक्स.एन.डि.बि आफादा 1 बोसोर आबुं जाबाय। सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फाराम अफ एक्स.एन.डि.बि आफादनि बानजायनायजों दिनै सनितपुर जिल्ला टिकियाजुलि हालामनि सिङाव थानाय लावदांगि सेन्टारनि गेवलां फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों इउनाइटेड फाराम अफ एक्स.एन.डि.बिनि सेथि गायसनथाय सानखौ फालिदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव NLEB आफादनि खौरां मेल। आसाम सोरखारा NLEB आफादनि सोद्रोमाफोरनो साफायाव 2 लाख रां होदों। बिनि सायाव दिनै गोख्रों बिबुंसार होदों NLEBनि माखासे मावथिफोरा। बिथांमोना बुंदों 2 लाख थाखानि थाखाय जों हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो फैयाखै होननानै। बिसुखां बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारदों सोरखारखौ। मैया माखासे NLEBनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा आखाइ दिखांना 2 लाख रां लानायनि सायाव NLEB दैदेनगिरि बिसुखांनि खौरांगिरि मेल। बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों हारिखौ सोरखारा थगायनाय आरो फोथाय खेबस' खालामनायनि गोख्रों अजद होदों। बिटिआरनि सिमाया गुफुरसिम बारायनाय आरो गोनां दफाफोरा थाबैनो मावफुं जानांगौ होनना गोख्रों दाबि खालामदों।